जय हिन्द दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लाइफआव जोङो उन्दै समनिफ्राय देरै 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 थांनानै मोनसे जायगायाव मोनहैयो हा मोनहैखांनायनि उनाव जों गोरिब नखरफोरनिखौ बुंनि दे आं जोंखौ ओरैबायदि प्रेसार होयो धाक्का होयो उनथिंजाय माव माबा मोनसे खामानि माव बिमा बिफाखौ फिसिनांगौ हा सिख्ला गोसथोनाय दङ सिख्ला गोसथोनायखौ गारनो हाया हाबा खालामना लायोब्ला बै समावथ' नोङो जिन्दगि बरबाद गारि बायनांगौ न' लुनांगौ ओरैबायदि जोंखौ उनथिं प्रेसार होयो दिनैनि भिडिअ बेनि सायाव जागोन बेनिफ्राय मा जोङो क्लास 10 पास जाबाय जों जेबो बुजि मोना हाई सेकेन्डारि पास जाबाय जों जेबो बुजि मोनबोआ जों जेब्ला बिए फरायहैगोन बुजिसिगोन बिए पास जाबावबाय आरो बुजिसिगोन जोंनाव दा फैसा गैला एमए फरायनोबो बेनिफ्राय नोंनि लोगोफोरा जेब्ला गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थांगोन सोरबा एमए फरायनो थांसिगोन फैसा गोनांफोरा गुबुन गुबुनाव थांसिगोन नोंनि स्टुडेन्ट लाइफ नोंनि लोगोफोराबो कमप्लिट गोमालांजोबगोन बेनिफ्राय जों गोरिबफोरखौ ओरैबायदि प्रेसार होयो जोंखौ धाक्का होयो बेनिफ्राय सोरबाया बेफोरबायदि धाक्का होजायै गाज्रि लामाजों थांनानैबो लाइफआव साक्सेस जायो सोरबाया गाज्रि लामाजों थांनानै मा गाब्र'होयो सोरबाया मावनाङि खामानिखौबो मावनो गोनां जायो दिनैनि भिडिअआ बेनि सायाव जागोन बेनिफ्राय आंनाव सानफ्रोमबो कल फैयो फंबायमोननि मोनाब्लानो आदा नोंखौ गोबां मानसियानो गाज्रि बुङो नोंखौ नायनो बायो जोंनि सिगाङावबो बुङो आदा थेवब्लाबो आङो नोंनि आदानि भिडिअखौ खोनासंनानै खामानि मावगासिनो दङ जों दिनै खारनो ट्राय खालामगासिनो दङ नोंनि बाथ्राखौ खोनासंनानै जोङो मेंनो रोङि खामानि मावगासिनो दङ जोङो हाजिरा मावनोबो लाजिया दिनै जोङो खामानि मावै आदा खारगासिनो दङ आरो स्कुलावबो थांगासिनो दङ जोंनाव फैसाबो गैया दा बेफोरबायदि आंनियाव बुंहरो आं जोबोर मोजां मोनो फंबायमोन नोंसोरनि बाथ्राखौ खोनानानै आरो आं मोनथिखागौ फंबायमोन आंनि भिडिअखौ सोर नायो जाय फंबायमोना न'खरावबो दुखु न'खराव जेबो गैया गावनि लाइफनि बागै सानो गावनि जिबननि बागै सानो मोजां गथ' बैफोर गथ'फोरा आंनि भिडिअखौ नायो जाय गथ'फोरा गोरिबब्लाबो बे जिबननि बागै जेबो सानाखै बिसोरो गोरिबब्लाबो बिसोर आंनि भिडिअखौ मालाबाबो नाया आं बेखौ रोखा मोनथिखागौ फंबायमोन जायफोरा बुजि मोनदो जायफोरा फैनो गोनां समखौ बुजि मोनदो खम मानसिया नायोब्लाबो बैसोर गथ'फोरा गावनि लाइफनि बागै सानग्रा गथ'फोरा आंनि भिडिअखौ नायो होननानै आङो सानो जियानो जा बेनिफ्राय मा जाखो मैया आं उल्था कल बारदोंमोन ओमफ्राय आंनि बयसआ 30 बोसोरनि सायाव थांबाय बेनिफ्राय वाइटआ 75 आंबो बारोमोन थांनाय मास मोनथामनि आगोलाव आंबो ओरैबायदि बारोमोन अन्थाइयाव सायाव गसंना अन्थाइ सायाव बारना खुदुबना गोलैबाबो जेबो जायामोन आरो फिल्माव बुलावब्रेलायनाय जोनायफोरा रियेल जायोमोन थैयाब्लायोमोन दाखुआबो थैयाबोमोन आंबो थैयामोन आंखौ बिखुङाव सिङाव गारि बारना जोनानै उदांस्रियाव आं थैयाब्लायनाय बिजि लालायनाय थैयाबना गोलैना थालायनाय बेफोरबायदि जानाय दङ जेबो सायामोन सानसेल' सायोमोन माने बै समाव 30 बोसोरनि सिङाव दङमोन 27, 28, 26 आव दंमोन उल्था कल बारना अन्थायाव नांबाबो थैगबाबो सायामोन फंबायमोन नाथाय 30 बोसोर जानाय उनाव उल्था कल बारनानै खेबसे गोलैयोना आथिंफोरा हान्थु गिला गिला साजोबो फंबायमोन मानो होनब्ला 30 जानायनि उनाव मानसिया मा जायो गेस्रेम जायो मालाबा बायनोबो बारा गोबाव नाङा माने स्रेम जायो जाम्पिं बुस्थुआ थाया जितु जाम्पिं जायोना मानसिया अन्थाइ सावब्लाबो बे बुस्थुआ थाया फंबायमोन बेनिफ्राय थेवब्लाबो आङो ट्राय खालामदों आंथ' उल्था कल बारोमोन जेबो वार्म आप खालामाखै आं बडिखौ गरम खालामाखै डाइरेक्ट बारदो गिदिंदो माने आंनि गिनायखौ माने आंनाव प्रब्लेम जाखाना दङ अलरेडि हा आथिंनि आरो सिंनि प्रब्लेम जाना दंखायो थेवब्लाबो आङो ट्राय नायदों आं हायोमोन आं हागोन खेबसे बारनानै गिदिंनाय लोगो लोगो आं दा मा जायो आं हायो आंनि गोसोआव दारि जाना दं आं हायो जेबो नङा दाबो बिदि जाना दं आंनाव साइडबो बारनो हायो फ्रन्टबो बारनो हायो बेकबो बारनो हायो नाथाय फंबायमोन मा वार्म आपबो खालामाखै ट्रायसो नायदो गोबां मानसियानो मा देखायदो होननानै बुंदो जेबो नङा आं बेखौ जेबो साना जियानो जा जोंहा आदा आलफ्रेडखौथ' नोंसोर मिथिखागौ बबाव दङ ओमफ्राय आदा आलफ्रेडआ दिनै फुङाव लाइभ फैदोंमोन लाइभ फैनानै आंबो लाइभआव कमेन्ट हरदो आदाजों दसे माने गोबाव सम थादों आदाया दुखु फोरमायदो बर'नि आलफ्रेड गोबां मानसियानो मोनथियाबो खोमा आंखौ गोबां मानसियानो नाया साबस्क्राइबारा आंना बेसेबां दङ नाथाय भिउआ एसेबां जायो आंखौ सापर्ट खालाम प्लिज अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो मानसिफोरनो खोन्थानानै हो बेफोरबायदि आदा आलफ्रेडआ बुंदो जाहाथे नोंसोरनि अननाय मोनोब्ला नोंसोरनि भिउ मोनोब्ला आङो मा मोजां जायगा बेरायनानै नोंसोरनो देखायनो हागोन
बेनिफ्राय आङो माखासे मोजां मोजां भिडिअ बानायो नाथाय माखासे भिडिअआ मोजांबो नङा होननानै आदाया बुंदों जाय मोजां भिडिअ बेफोरखौ नाय आरो मानसिफोरनो खोन्थानानै हो जाहाथे आङो नोंसोरनि थाखाय मोजां मोजां भिडिअबो लाबोनो हायो आरो नोंसोरनि अननाय मोनोब्ला सापर्ट मोनोब्ला आं बेफोरबायदि मोजां मोजां जायगायाव थांनानै मोजां मोजां देखायनो हायो आदाया माने आदा आलफ्रेडआ माने बर' रायजो राजाफोरा आदा आलफ्रेड माने बर'नि आलफ्रेड इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै माने भिउ जाजानायखौ आदाया माने मिजिंथिदो आंखौ सापर्ट खालाम बेनिफ्राय आदाया फंसे बाथ्रा बुंबावदो आङो माने इन्डियाआव फैफिनसिगोन जोंनि बिटिसिआव फैफिनसिगोन फैसा थाखा गैला हाथ'नाय नंला आं बेरायनो आङो फैगोन सप्ताया लासै मोनहैफिनसिगोन होननानै आदाया बेफोरबायदिबो बुंदों आरो मोनसे बाथ्रा बुंबावदो आदाया गावनि जिथु ट्रेभेलिं आलफ्रेडमोन बेयो मा इंलिसाव गासैबो मानसिफोरा बुजि मोनजोबा बेनिखायनो बेखौबो मा हिन्दी आरो इंलिस रायलायसिगोन बेनिफ्राय बर'आ बे बर'यैनो थागोन बर'नि आलफ्रेडआ अब्ला आं आसा खालामो जोंनि गासै आंनि लोगोफोराबो मेक्सिमाम आदा आलफ्रेडखौ मिन्थिखाजोबगौ इउटुब भिडिअआ जेसेबां नांगौ मथे भिउ जायाब्लाबो आदा आलफ्रेडखौ गासैबो मिन्थिखाजोबगौ जेसेबां हायो जोङो सापर्ट खालाम आदायाबो दिनै एसेबां खस्थ' खालामनानै सासे PhD खालामलायनानै ना दिनै जोंनि थाखाय गोबां जायगायाव थांनानै देखायनो नागिरो गोबां बुस्थुखौ देखायनानै जोंखौ नुयिखौ नुहोनो नागिरो माने आं सेलुट खालामो आदा आलफ्रेडखौ बेनिखायनो आंबो आंनि तरफनिफ्राय माने गासै आंनि लोगोफोरखौबो आदा आलफ्रेडखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथियो अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ गोदोबो होखांबायमोन माने लाइफआव धाक्का होनाय खोन्थानोसै आङो मोनसे गामिमोन बेयाव राजा आरो रानि दङमोन जोबोर समायना सासे फिसाजो दङमोन बेनिफ्राय राजाया फिसाजोखौ हाबा हरनो थाखाय मा खालामखो फुख्रि मोनसे जावबाय जावनानै गोरेल हगारजोबनानै होबाय गोरेल हगारजोबनानै होनानै एलाउन्स खालामबाय रायजोफोर आं मोनसे फुख्रि जावदो बेनिफ्राय जाय बे फुख्रिजों बारनानै फैनो हागोन आंनि फिसाजोखौ मोनगोन माने फुख्रि जावनानै गावसोरो राजा रानि फिसाजोखौ लानानै मोनसे साइडथिं जनानै दङ बेनिफ्राय सार'तार माने फुख्रियाव गोरेल हगारनानै रायजोफोरखौ ओरै फैनो दो बेनिफ्राय बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै रायजोनि मानसिफोरा लोब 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 फैजोबनानै गासैबो फुख्रि सेराव गसंफैजोबबाय बेनिफ्राय राजाया बुंबाय जाय बे फुख्रिजों बारनानै फैनो हागोन बे आंनि फिसाजोखौ मोनगोन रायजोफोरा फुख्रि सेराव फैनानै नुबाय फुख्रियाव गासैबो नायजोबबाय गंनानै नायब्ला मा गासैबो गोरेल गोजा बे गोरेलाव सोर बारसोमगोन गोरेला दि नोंखौ जायालासिनो थागोन नंना नङा गासैबो फार्स्ट फैनाया मा फुख्रि सेर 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 जाजोबबाय बेनिफ्राय उनाव फैनाया उन उन जाजोबबाय बेनिफ्राय मा जाखो सासे मानसिखौ उननिफ्राय सिगाङाव थानायखौ मा धाक्का होनानै खोलैबाय गोलैबायबाथ' बे उथिफिननो हालाबा बे गोलैनाय मानसिया मा खालामनांसिगोन बेथ' सानस्रिनांसिगोन बे सानस्रिनानै मा जाखो बे गोरेला बेखौ जायासै बे बारबोबायबाथ' बे मा गोरेला जायासै नंगौना नङा राजायाथ' फिसाजोखौ होखानांसिगोन बेयो सानस्रिनानै बारबोनो हानानै बे मा राजानि फिसाजोखौ मोनबाय आं मा बुंनो नागिरदों बुजि मोनदों ना आं सिगांबो बे भिडिअखौ बुंखाबाय जेब्ला आं फार्स्ट टाइम इउटुब भिडिअ लाबोदोंमोन उन्दै उन्दै फंबायमोनखौ लानानै खेला गेलेदोंमोन बैयाव आं फंबायमोननो बे काहानिखौ खोन्थादोंमोन बेनिफ्राय दा बारखांनानै फिसाजोखौ राजायाथ' होनांसिगोन राजाया होबाय फिसाजोखौ होबाय माने मा राजानि बिजामादै बेसेबां करोड़पति बेसेबां धोनि जागोन इयो धोनि जाबाय बाथ्राखौ बुजिदों ना आं मा बुंनो नागिरदों जोङो लाइफआव माने उनथिं बेखौबो बे गावगाय हारसिं बारसोमनो होननानै बारसोमाखै बेखौबो उनथिंसो नारदों गुबुना माने गुबुना मा साननानै नारदोंमोन मिथिया जाथो होननानै नारदोंमोन ना जाजाथो होननानै माने गुबुना बेखौ नारदोंमोनबो जानो हागौ नाथाय उनथिंनिफ्रायसो बेखौ धाक्का होना होदोंमोन नाथाय बेफोरबायदि धाक्का होजानायावनो बेयो मा लाइफआव साक्सेस जादों जोंबो दिनै लाइफआव मा धाक्का होजानानै मा लाइफआव जोंबो मा गावनि आथिङाव गसंनो हानाय माने मायबा मोनसे खामानि मोनदो जिबनाव फंबायमोन बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन फंबायमोन जोङो जायखिजाया फिसायानो जा गिदिरानो जा नों फरायफुबाय थानाय समावब्लाबो बा नोङो दिनै BA पास जानानै थाबाय हाई सेकेन्डारि पास जानानै थाबाय नोङो सोरखौबा गथ'फोरखौ टिउसन फोरोंनानैब्लाबो मासाव 2000 3000 ना
बबे प्राइभेट स्कुलाव हाबनानै थानानैब्लाबो नोङो 3000 4000 नंगौना नङा मासाव बेफोरबायदि नोङो मा प्राइभेट स्कुलाव हाबनानै थानानैब्लाबो गथ'फोरखौ टिउसन फोरोंनानैब्लाबो नोङो मा गुबुन खामानिखौ नों नागिरबाय थानो हागोन ना हाया 3-4 हाजारावबो जोङो मा खामानि मावै मावै जोङो मा गुबुन खामानिखौबो जों नागिरबाय थानानै जों मालाबा साक्सेस जानो हागौ नंगौना फंबायमोन बेनिखायनो आं फंबायमोन बुङो नोंसोरखौ मालाबाबो लाजिनाङा माव दिनै फंबायमोना बुङो आदा जों हाजिरा मावनानैबाबो आर्मि खारनो रेडि गुड होनबा जोंखौ दिन थाक्कागासिनो दङ ना बेफोरबायदि थाक्का होयै होयैनो फंबाय नों दिनै हाजिरा मावै मावैनो नों आर्मि साख्रि नागिरगासिनो दङ आर्मि साख्रिया जाना होयोब्ला नंगौ नङा आं बेखौसो बुंनो थांदों जोङो फिसा होननानै खामानिखौ मुगैनाङा 4000नि 5000नि होननानै जों मुगैना बेखौ मावनायजों लोगोसे जोङो मा गुबुन खामानिखौबो नागिरबाय था मालाबा बेफोरबायदिनो जोङो लाइफआव साक्सेस जानो हागौ बेफोरबायदि नारजानानैनो जेरै बेखौ फुख्रिफोराव थानायाव गुबुना नारनानै खोलैबाय जायासै मालाय राजानि फिसाजोखौ मोनबाय अब्ला जों फंबायमोन रावखौबो लाजिना खामानि मावनायजों लोगोसे नों लाइफआव गुबुन खामानिखौबो ट्राइ खालामलांबाय था लाइफआव साक्सेस जागोन 100% फंबायमोन साक्सेस जागोन मालाबाबो साक्सेस जायै गैया माव खामानि माव साक्सेस जागोन लाजिनाङा 4000 5000 टाकानि होननानै लाजिनाङा खामानि मावनानै आरो गुबुन खामानिखौबो ट्राइ खालामबाय था अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द